चिरां जिल्ला इउ.प कमिटि स्निथि बोसोरारि जथुम्माया गाबोन जानो थांगासिनो। चिरां जिल्ला खैला-मैला गोजौ फरायसालिनि गेवलां फोथाराव गाजा गोमजायै स्निथि चिरां जिल्ला इउ.प कमिटिनि बोसोरारि जथुम्माया गाबोन जानो थांगासिनो। जेराव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर', मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म, एम.एल.ए. लरेन्स इस्लारि, जयन्त बसुमतारी, इ.एम. उइलसन हांसदा आरो 20-25 रोजा इउ.प दोलोखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्राबो नुजाफैगोन होनना हाबाफारि जागोन थावनिखौ नायदिंहैनायाव फोरमायदों इ.एम. रनजित बसुमतारी। लोगोसे निसिमा ब्लकनि इउ.प आफादगिरि दुलाल बसुमतारीया फोरमायदों। इउ.प दोलोनि पेरेन्ट बडिनि मोनसे कनफारेन्स दङ। बे कनफारेन्सआव जोङो मोननै हाबाफारि लादों, मोनसेया डिलेगेट डिस्कासन आरो मोनसेया जोंना अपेन सेसन। बे अपेन सेसनाव जोंना 25 रोजानिफ्राय 35 रोजानि गेजेराव जोङो टारगेट लादों। नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौसो बुंनो नागिरदों, फै जोङो 35ल' नङा, 50-60 जाय फैयो फैनो हागोन, खिन्थु जोंनि टारगेटआ मिनिमाम 25,000 जागोन। जोङो गुबुन जिल्लानिफ्राय सासेबो जोङो हावलाद लाबोआ बिपिएफ बायदि। जोंहा हावलाद होननाय सावरि जानाय गाथा जानाय सिस्टेमा जोंना इउ.प गैया नालाय, जोंनि जिल्ला गोजानो जागोन। गतिके नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंबाय जे खाथि खाला जत' दंफै, जोंना बेवहाय जानाय लोंनाय दंजोबखायो नालाय, बेखौ मेसेज हरनाय जाबाय। बे हाबाफारियाव सोर सोर बाहागो? जोंनियाव मिनिस्टार थागोन, चिफ थागोन, डेपुटि चिफ थागोन, ओमफ्राय गासैबो नेहाथारिफ्रा थागोन, ओमफ्राय एम.एल.ए. जोंनि इउ.प दोलोनि दैदेनगिरि लरेन्स इस्लारि बिथाङा थागोन। जोंनि सेन्ट्रेल बडिनि मेक्सिमाम दैदेनगिरिफ्रानो जोंनिया बेवहाय बाहागो लागोन। गाबोनसो बुंनोसै, सोरबा सोरबाया थेलाजों लाबोगोन, सोरबा सोरबाया अट' रिक्साजों लाबोगोन, मा बुंनांगौ नोंथांमोनाबो रेडि जाना फैदो। बिसायख'थि आय'गजों सावरायनाया माबायदि जाखो? बिसायख'थि आय'गजों सावरायनायनि बेलायाव जोङो इउ.प दोलोनिफ्राय मानाव गेदेर चिफ जोंनि आफादगिरि प्रमद बर' बिथां आरो जोंनि नायल' जाल' सासेल' मिनिस्टार इउ.जि. ब्रह्म बिथांनि दैदेननायाव जोङो 10 थान्दैया जोंनि इलेक्सन कमिसनारखौ जोङो डिलिमिटेसन कमिटिखौ जोङो लोगो हमहैनाय जादों। बावहाय जोङो मोनब्रैसो प्रस्ताब होदों। गिबिया एक्जिस्टिं दिनैनि जा काउन्सिलावहाय एम.एल.ए. कनस्टिटिउन्सि दङ, बे 12, बे 14 जानो थांगासिनो दङ। एक्जिस्टिं जोंनि काउन्सिलनि जा एम.पि. बियो मोनसेमोन, खावसेया गुबुन पार्टआव थांदोंमोन, खिन्थु काउन्सिल हिसाबै जोंनाव 2 एम.पि. सिट जागोन। बिनिनो क'क्राझारा इनटेक, जेरावहाय एक्जिस्टिं एस.टि. हिसाबै दंखायो, ओंखायनो क'क्राझार कनस्टिटिउन्सिया एम.पि. कनस्टिटिउन्सिया एस.टि. जानांगौ। बेनिफ्राय जोंनियाव 12थानिफ्राय 6थाया एस.टि. रिजार्भमोन एम.एल.ए. कनस्टिटिउन्सिया, बेनिनो दा 12निफ्राय 14 जानो थांगासिनो दङ नालाय, जोङो 10था एस.टि. रिजार्भेसन दोननांगौ होननानै जोंनिफ्राय प्रप'जाल होनाय जादों। बेसेबां? बे माखासेया एसे खम बेसि जानो हागौ, जेनेबा मोनद'आथ' जोंहा दंखायो एस.टि. रिजार्भेसना, 10 बिदों जोङो। 10 थाङाब्लाबो जोंहा मोनसे गावनि सायाव फोथायनाय दङ, माबा मोनसे बानायदेरगोन, खिन्थु क'क्राझारा इनटेक एस.टि. जागोन, बेखौ जोंहा गावनि सायाव फोथायनाय दं। जोङो बेथ' डिस्ट्रिक्ट लेभेलनि प्रग्राम बियो, 7 एनुवेल चिरां डिस्ट्रिक्ट इउ.प नि कनभेनसन बियो। दा बेखौ जोङो जोंनि नैबे निसिमानि हाइ स्कुल, खैला-मैला हाइ स्कुल फिल्डआवहाय जोङो बेखौ लानाय जादों। बेवहाय जोङो डिस्ट्रिक्टनि निर्देश मथे, गोजौनि निर्देश मथे जोङो खमसे खम 20निफ्राय 21,000 जोंनि इउ.प सापर्टार्सजों लोगोसे वार्कार्सफोरजों लोगोसे जों निसिमानिफ्रायनो 15,000 खमैनो, बेनिफ्राय जोंनि खाथि खाला जोंनि जेरै 14, 13, 15 बेफोरनिफ्राय 1,000-1,500 मोनसे ब्लकनिफ्राय जोङो टारगेट खालामनानै गासै 20,000निफ्राय 21,000 पार्टिसिपेन्ट्सखौ लानानै जों बे प्रग्रामखौ मेहेरगोनाङै खालामनो नागिरदों आरोखि। दा बे गुबुन गुबुन जाथि जन'गोष्ठी, मुस्लिम, बर', आदिबासि, सान्थालि, जोङो दिनै फुरा थाम टिम हिसाबै जों खालामबाय। मोनफ्रोमबो प्राइमारियावहाय जोङो मबिलाइज खालामबाय, लोगोसे एनाउन्समेन्टफोर खालामनाय जाबाय।
माखासे हर्डिंसफोर खालामनाय जाहैबाय दा जोंनि वार्कार्सफ्रा पुरा मोनफ्रोमबो प्राइमारियावहाय बेस्थ' गाबोननि थाखाय माबायदि आसा खालामदों माबायदि जागोन होननानै जोंथ' बुहुद माने मेहेर गोनाङै जागोन होननानै जों आसा खालामदों आरो खमैनो जोङो जेरै जोङो आसा खालामदों बिदिनो 20,000निफ्राय 21,000 पार्टिसिपेन्टसा फैथारगोन आरोखि लोगोसे जोंनि आलासिफोराबो जोङो जेरै मोजां मोजां आलासिफोरखौ जों मोननो थांगासिनो दं जेरै CM साराबो फैगोन CM प्रमद बर' सारा फैगोन लोगोसे डिपुटि चिफआबो फैगोन गबिन्द बसुमतारी सारा लोगोसे इउ.प ब्रह्म साराबो फैगोन होननानै जोङो खबर मोनदों लोगोसे जोंनि बिटिआरनि माखासे एग्जिकिउटिभ मेम्बार्सफोर जेरै रन्जित बसुमतारी सार विल्सन हासदा सार माधव सेत्री सार जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा जोंनि CM सारनिबो पलिटिकेल सेक्रेटारि लोगोसे इउ.पि.पि.एल पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारि राजु नार्जारि बिथांमोना फैगोन आरोखि नोंथांमोननि मददगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय गाबोन दिनै दा जों बिसेस करि जोङो जोंनि ट्रेन्सपर्ट जाय ट्रेन्सपर्टनि थाखाय बिथांमोनहा माने लाहार फाहार खालामगासिनो दं बिथांमोना जाहाथे जोंनि मोनफ्रोमबो प्राइमारि मोनफ्रोमबो खना खनला गामिफोराव थांनानै जाहाथे जोंनि ट्रेन्सपर्टेशननि फेसिलिटिखौ थिग खालामना होयो आरो जोंनि मददगिरि बिथांमोनखौ बिसेस इउ.पि.पि.एल जों लोगोसे गुबुन गुबुन पलिटिकेल हान्जायाव थानाय माखासे जनसाधारन जाय बिथांमोनहा मोजां सरकारखौ जेब्लाबो आसा खालामो बिथांमोनखौ जोङो लैहोर लैहोर फोनानै बे मोजां सोलायनायनि मोनसे सुबिदाखौ लानो थाखाय जों बिथांमोनखौ खावलायगोन